नोंगैखौ नायग्राफ्रालाय हारसा जोबसो नामा सारिगान ओइ खान सप्तासेनि बारा गैया दे बिनानाव बिक्रम बर'आ गैया कमेन्ट हरबाय थादो आं बिनाय भिडिअ बोरो होननानै माने खेरखेया खालायबाय हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअ फिन बरायबाय ओमफ्राय नोंथांमोनहा माबोरै खबर लोगोफोर मोजां ना ओमफ्राय आं दायो फैदों गरेस्वर स्टेशनाव सासेखौ लांफैनो आगैजों आंजों नेगासिनो ट्रेनखौ माने जि ट्रेनाव बिदाया फैदों बेनि आगैनि बिदाया बेयावनो बि थांगोन माने रङियायाव बेरायनो आरो लोगोफोरजों आलासियानो थांगोन इयो ओमफ्राय आं आरो इखौ दोनफैबाय इखौ लांनोसै बेबायदि आरो खोथाया जेनेबाथ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर nggak naik deh nahon in nunggu khơi bye bye phải đây đi thật đây जों कुटिया नै गुदुं जाजोब्बाय जिरायनो हायाखै साला जों साइनायाव दोननो रोङाखै ना स्कुटिखौनो सान्थि मथे सालायनो होयो ना बै बिबाराव मोजाङै भिडिअखौनो लानो होयो ना फट'खौनो लानो होयो थेंक इउ मानसिफोर फैबा ओइ लाजिनायफ्रानो बारा गामि थारावबा लाजियोलै मा गामि नै न'आनो गैया जेरावबो खाथियाव पार्कआव मालाय गुस्थुलायनायफ्रासो थाङो दा पार्कआव गुस्थुलायनाय सेंग्रा सिख्लासो थाङो जों बोराय बुरि जाबाय नै खुसिया The next day जि सुनो दै लाबोनो होदां र' हा बाल्टिं 3 दै रोगानायावनो थिग गोलोमसोबाय माथो गोलोमनायखौ नुलायनो नंगौबा जानजिया खाफ्रा दे मानो जानजिया खाफ्रा दे मानोबो दाबा मा मोनलाय लोगोफोर इयो सप्तासेनि जि लाना फैयो न'आव नायनि खैखान सप्तासेनि जिया बै गांसोदों मा ओइ खान सप्तासेनि बारा गैया दे बिनानाव सप्तासेनि जिया खैखान नों सानलाय बेनो सप्तासेनि जाबाय गांसे होमबा सप्तासेयाव नों माखौ गानो गेजेर गेजेर सुयो आरोलै रुमावबो जिखौबो हारसिं सुबावनोसै गावहा गामियाव थांबावसिगोनसो सुबाय थादो होमबा दे ओंखामखौबो हारसिं जागोन आं आगैबो थांबाय बाबाबो थांबाय आइबो थांबाय उन्दै सासेया बेरायनो थांबाय बेबो थांसिगोन आं बेखौ नेनानैसो थांथ'वाखै आंखौ एसे नेफादो आरो न'बो थांसिगोन आरो हारसिं ओंखाम जागोन दे थाब फैगोन दे थाब फैगोन बाय बाय थाब फै दे फागोन दे खनसे मोसालांस्रायनो A few moments later सुखांजोब्बाय जि सुखांनाय सिगां आधा घन्टानि उनाव फैगोन नायनानै होननानै फैनाया दाबो फैला जि सुखांबाय बेसेबा गोबाव दुगैखांबाय बेसेबा गोबाव दा नेगासिनो ओंखाम जानो फैयानो दाबो हारसिं दंखायो न' सिरि एसे रागासो ओंखारथारदों आं खेरखेया
मोनाबिलियाव जानो थास' बिथराइ खालायबाय ओमफ्राय दहाय रागा जोंनाया 9:30 फैगोन ना थांनाया खैथायाव फैदोंमोन नों? नों रागा जोंदों आंखौ भिडिअ रागा जोंदों आयौ मा दा ना आं खैथा सफैदोंथाय 1टासोआनो सफैदों खोमा सफैदों इयाव खाथियाव ला मा बुस्थु फै बिदि गोरलैखौ इयाव हाबाय बे गोरलै ओंखारखागोन नालाय ओमफ्राय इखो ओरै फोरोंदोंना आं फोरोंदों नोंखौ फोरोंदों bongla जानायालाय फ्राय फ्रम एवनाय मोनबा जानो लुगैगोन ओरैनो जानो गोसो जाया हमनो जाहैयोमोन सिगां इलाय आरो हमनो रोङा जाम्बासो जाम्बि माबा बाटासियाव जोंहा बिदा सानैया एम्बुखौ थांफानो जायैनो हमदों गिदिरा हमदोंबा गिदिरानो हमबाय सेलायबाय संखाबाय मोनजाबाय जाफैदो थङाले होनगोन थङाले होनोमोन ना उन्दैयाबाथाय उन्दैयाबो संखांसिगोन जाफैदो होनसिगोन जानांगौल' आंथ' एन्जर बेदर मामोनलाय गुसेंग्रा बेदर गुसेंग्रा बोरबाय माबाय गान्दुला है मा गान्दुला जालाबायसै जाम्बासो इयो हमनो रोङा जेबो बे नाखौनो आस्राखौनो सारनानै थायालासिनो जलवा है हमारा तो लोगोफोर जाहा बेसेबा बै मा मोनलाय मा खालामदोंमोनलाय जाहा आइ बाबामोन गद्रेज होनाय भिडिअनिफ्रायनो मोनदां बिक्रम बर' आगैया कमेन्ट हरबाय थादो आं बिनाय भिडिअ बोरो होननानै माने गद्रेज सिङाव मारै मा जि दोनो मा डिजाइननि दङ बेखौ देखायनो होनबाय थादों ओंखायनो दा देखायनो सानदों आं नायलांबाय थादो ओमफ्राय मिन्थिनाय बायदियावखा जोंना हिन्जावसाफोरनि माने हिन्जाव मानसिफोरनि जिया बांद्राय नालाय इयो मोनसे ना मोनथाम इयाव मोननैयाव आंनि बे मोनसेयाव बिनि देखेवनो नोंथाङा आंनिखौ देखाय आं नोंथांनिखौ देखायगोन ओरैसै दे मोजाङै खोन्थालाय सासे ब्लगार बायदि दे इयाव आं ओरैबायदि दख'नाखौ दोनदों दे जेनेबा इखौ आं बुंगोन नों एकटिंनिखाय आं बैयाव एसे फालिजों दख'नाजों थानाय दख'नाखौ दोनो बेयाव सेक दख'नाफोरखौ सेक दख'नाजों फालिजों थानायखौ ओरै फारसेयाव जोंहा ओरै फारसेयाव है र' ओरै फारसेयाव दे ओरै फारसेयाव जोंहा इखौ मा होनगोन दा देखौसो बुं लकार फैसा दोनग्रा नाथाय फैसा गैया दे सिखाव फैनाङा जोंनाव ओमफ्राय इयाव दोनो जोंहा आं दोनदो माने जोंहा हाबानिखौ खेवबानो नुनाय जेन हाबानि रिसेपसननि नैबे हाबानि जेनेबा रिसेपसननि आलदा आंनिया इनाथ' सेमानो थाबाय नैयाव नोंथारा थगायदों ओमफ्राय नैबे थातनियाव दोनो आं बिदन दख'ना एसे गोथारखौ माने गानजाफेराखै नालाय बेनिफ्राय ओरै ब्लाउस ओमफ्राय इयो साबि मानिबा मिथिला इखौ एक्सट्रा साबि ओंखायनो आं इयाव ओरै मोननैसो दोनदो उसुरगायाव मोननाय काप्लेटफोर ओरै दायो नै बिथांनिया फिसा आंनाव जेबो बुस्थु गैयालै हौवा मानसिनिफोरा जिया खम जाखायोना बेफोराव सार्टफोरा गाहायाव लंपेन्टफोरा नैयाव दङ केमेरा आरो माखासे दिनै सुनाय दङ सोथ'वाखै गाबोननो थांसिगोन खोन्थानि सनिबाराव मोनाबिलि 6टा 7टायाव सफैयो देवबाराव रेस्ट मोनो जेनेबा न'आव समबारै फुंनि 6टायाव खारलायो आस्सा न'आवनो थानो मोना बेसेबां ओमफ्राय थांनाय मोनसे भिडिअ'आव माखासे कमेन्ट फैदो जेनेबा नै भिडिअ'आव बोरै मोजांदो खोबना सन खनसे देखायनो कमेन्ट फैदो माखासे आं रिप्लाय होनो सानदों
नों खोन्थाग्रो सिख्लानि नामा मा नाम आगै जोंहानि आगैयाबो थायो हायद्राबादाव बिदिनो हायद्राबादाव ओमफ्राय जोंहा आगैनि नामा हिरिम्बा मोसाहारि बियो हायद्राबादनि मायाव थायोलाय सेकेन्द्राबाद ओमफ्राय ओमफ्राय मा यशोदा कलेज अफ नार्सिं मिथिबाय दा ओमफ्राय कमेन्ट फैदों जेनेबा एसे नोंगैखौ एखेफ्राम आरो जेनेबा दे होमबाबो बिनिनो मोनसे फरायना होनि नोंगैखौ नायग्राफ्रालाय हारसा जोबसो नामा सारि गाननाय गोजा हारसाफोरनोसो हरनोसै नामा बर' हौवा मोनासै नामा बिदिनो मोनाबो बर'आनो ओरैनो बाहेरायाव थानायखाय जेनेबा बर' गुबै जायगायाव थाया नालाय बिथांमोना नगावसो थायो ओंखायनो गाननाय जोमनायफ्रा एसे सोलायलांबाय आरो खिन्थु मानसिफ्रालाय रायलायनाया बर' रायलायो बर' रोंजोबखायो बर'आनोखा होनजाखायो आरो बर'आनोखा जेनेबा बाथौआनो सिबियो बाथौआनो दं बेखौ जेनेबा हारसा नङा आरो बर'आवनो गाननायफोरा एसे सोलायलांबाय आरो होमबाबो दा नै आगैमोनानो थांना सोलायहैफिननो हागोन जेनेबा दख'ना गाननाय माबा माबि बिदि नियमफोरखौ इदियाव सोलायलांहांनायाव मोजांसो हरनांगौसो आरो बांसिनसो सोलायगोन होनबाना जोंहा आगैया थांनानै जेनेबा गाव हानांगोन आरो सोलायहैनो बिदिया मोजांबो गाज्रिबो होनना बुङा नङा होमबा हारसासो नामायानो बांसिन फैदो हारसा नङा दे लोगोफोर बर'सो जोंहा खैनाया आगै जोंहा बिबुना गिलायलायदोनो बिस्रा कमेन्ट नायनानै हारसासो होननायखाय हारसा नङा ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसेनोसै बिथाङा गाबोन थांलायसिगोनलाय बाय दे होमबा एबार खनसे फैबाथाय थाइजौ लाबोफादे लिसु लाबोफादे फैगौ देवबाराव दे जागोन दे भिडिअ देखायगोन आं लाबोयोना लाबोआना आं खोनाखायासै नोंदांलै दे बाय बाय गुड नाइट哎呦我的妈！ खालामनानै The next day. थांसिगोनलाय आसोला बाय बाय फंबाय दोनसिगोन